सकसान गुदि फरायसालिखौ गायसननाय जादोंमोन 1985 मायथाइयाव। रायजो राजाया गावनि बिमा रावनि फारसे सानथ्र'हायै मोजां मोननाय लानानै इयुन जोलैनि थाखाय आबुङै आरो दिदोमै सोलोंथाइनि राहा होनो थाखाय गामि गेजेराव गंसे बर' बिजोंनि फरायसालि गायसननो गोख्रोङै जानजि खाफ्रायो। गामिनि साफ्रोम फरायसाफ्रानो बे फरायसालियाव फरायगोन, बिमा रावखौ सोलोंगोन आरो आबुं गियान आरजिनानै जिउआव देरहासार जानो हागोन। बे गोथौ फोथायनायजों रायजो राजानि मेंनो रोङै नाजानायाव 1994 मायथाइयाव फरायसालिया सोरखारि जानानै फैयो। बे सरखारि जानानै फैनायाव गवालपारा जिल्ला बर' थुनलाइ आफादखौ बाख्नायनांगोन। लोगोसे आफादगिरि करमेश्वर बर' आरो नेहाथारि प्रदीप खाख्लारि बिथांमोन सानैखौबो साबायखर बावनांगोन। बिफानारिजों गोजौआव नारा नाथा नाजायामोनब्ला बे जाफुंनाय नङामोन। आरोबाव जोङो रायजो राजानि गेजेरनिफ्राय सानै सुबुं मुस्रि सम्बारु हाज'वारि आरो मुस्रि बिरेस्वर हाज'वारि बिथांमोनखौ जेब्लाबो बाख्नायनांगोन। मानोना थैस' थांस' बिथांमोन सानैया दिनैसिमबो फरायसालिजों गोख्रोङै नांथाबनानै दङ। लोगोसे बाख्नायनांगोन मुस्रि हरिचरन कछारी बिथांखौ। बिथाङा CRC जानानै थानाय समाव रायजो राजानो थोजासे राहा लामा होयो। रायजोजों गावनो नांथाबना थानानै खामानि मावदोंमोन आरो जेब्लाबो सांग्रांथि लाखिनायमोन। खुलुमबाय, नोंथांमोन बयखौबो बरायबाय। सकसान गुदि फरायसालिनि फरायसालि सामलायग्रा आफाद आरो रायजो राजानि जयै बानजायनायाव आजिरा मोननाय गायसनगिरि फोरोंगिरि मानगोनां मुस्रि बिस्वजित बसुमतारी बिथांखौ बरायनो थाखाय मोनसे मान बावनाय आफाद खुंनाय जादों। फोरोंगिरि बिस्वजित बसुमतारी बिथाङा 9 बोसोर अनारारिजों गासै 36 बोसोर फोरोंगिरि मावनानै इंराजिनि 30 सेप्तेम्बर 2021 मायथाइखालि आजिरा लायो।
सामलाय आफादा बिथांनो गांसे जलंगाजों धोरोम बिजाब गीता गांसे फराय आरनाय साथा आरो मान बिलाइजों बिथांखौ बरायो। लाथिखौ गोमोरना बुंजायो सानब्रेनाय गोमाना थाय नुजायो गोहोनि दिङाया बोहैना फैयो। गियाननि माला सुयो गोदै देंखो रिंसारलाङो बुहुमनि गोथां गाबा समायफ्लेयो। खुलुमो फोरोंगिरि बोर बियो जों नों फोजोंनाय आलारिया अराय जोंबाय थाथों नों फोजोंनाय आलारिया अराय जोंबाय थाथों। बे मान बावनाय आफादखौ सामलायो सामलायग्रा आफादनि आफादगिरि मुस्रि हिरण्य हाज'वारि बिथाङा। आजिरा मोननाय सान बिस्वजित बसुमतारी आरो खावसान गामिनि बे स्कुलनि जेनेबा जोंनि बे गुदि फरायसालिया माबायदि बे बर' मिडियामआव सफैदों बे खावसान गामि सकसान गामि उजिनाय सोमोन्दै बोसोनगिरि सम्बारू हाज'वारिया रायजोनि गेजेराव रोखा रोखा फोरमायथिना होयो। बिसोरनि सोंलायलायनाया जाथ'वाखै सानैबो हाथ'वाखै बिसोर गामिनि गाहाय गोराया हाथ'वाखै बिदिनोसै बेखायनो आं बुंनो नाजादों। दिनै जोंनि खावसान गामिखौ ससान होनना बुङो। आसामाव बांसिन ससानो कयदानि ससान नाङा बे अब्ला जों एसे गुसुंना नांगोना गोथैसालि जोंनि गामिया बर' मिडियाम गोथैसालि नांगौ बेनि रावमा आवगायनि बोराय बोराय मानसिनिफ्राय आं जा मोनबोदों आं बेखौ बुंगोन। जोंनि खावसान गामिया बै कदम बागान बानायजोब्बाय थाइजौ बिफां बा खान्थाल बिफां नङा बै साबिराफोरनि दबा खावसान दबा आरो ओरैहाय सानजाहा हुदा दैमा ओमफ्राय ओजों खोलाहा नोंसोरना हायोबा आरो ओरै गायनो फोथार बेनि गेजेराव बै दाउ साख्रि दंना फांखाथुरि बेयाव दंमोन गावसाय साख्रि खिन्थु ससान नामखौ लादों बै दबायाव दै सावनाय फबनाय बेंगालनि दैगांग्रा बेखायनो बै गामियाव ससान नामखौ बुंदों। ओंखायनो सब थाबाय आरो फैनानै आग्लायनायखौ सान बुंबाय जेरै जों गय खुनसे हानब्ला थाइसे सान दिनो आगोलनि जिगाबब्ला जिगाब जुदि एकबो जायो जों गायनासो सारा दोनो सान बिदिनो जोंनि गामिया सान जानोसै आरो दा ससान मारै बुंला कदेनि सब साना जों होनना बुंदों। आफादाव फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मुस्रि दिलजु कुमार खाखलारि बिथाङा फरायसालिनि सोमोन्दै सोंथाबैब्लाबो बेसेनगोनां बिबुंथि लाखियो। बिदाय आफादाव दैदेनलांगासिनो थानाय आफादनि आफादगिरि आरो जोंनि बे दिनैनि आफादाव नुजाथि फैनाय मावहारि गबजिबि एलपि स्कुलनि फोरोंगिरि बिथां अजय बर' आरो बिथां बायदि आरो लोगोनो जोंनि बारग' माने दिनै हाजिरा मोननाय फोरोंगिरि बिथां आदा आरो लोगो जोंनि बोसोनगिरि बिथांमोन आरो बेवहाय ज' जाफैनाय गासैबो जोंनि
गथ' गथायनि बिमा बिफा गारजेन गासैबो नोंथांमोननि आंनि अननाय सिबिनायखौ बावनानै आं एसे फरायसालिनि सोमोन्दै बा गथ' गथायनि सोमोन्दै एसे बुंनो सानदों। जोंनि फरायसालिया 1985 मायथाइयाव जोंनि बिश्वजित आदाया बिथाङा गायसनदोंमोन। बेनिफ्राय जोंनि फरायसालिया बायह्रायाव गिदिंथारोमोन, माने मा बुंगोन एकदम हाफोर गिसि हानस्रिहि गुरनाय बेबायदि एकदमबारे फरिबेस खालामदोंमोन आरो थेवबो आदाया बेबायदिनो सलायगासिनो। आं बेनि उनाव 1987 मायथाइयाव फरायसालियाव लोगो फोरोंगिरि हिसाबै आं बेवहाय जइन जादों। थिग बेबायदिनो जों सानैजों बे फरायसालिनि गासैबो गथ' गथायखौ जेसेबां हागौ जों गावनि गथ' बायदिनो साननानै जों फोरोंलांदों। बिथां आदाया जोबोद खस्थ' खालामनानै जोंनि गथ' गथायफोरखौ जोबोद नाजादों मोजां खालामनो। आरो दिनै बिथाङा फैयै फैयै जोंनि 1984 मायथाइयाव जोंनि फरायसालिया ग्रेन जादों। ग्रेन जाखांनाय लोगो लोगोनो जोंनि गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे फरायसालिया ग्रेन जाफादों। नाथाय बे बोसोरावबो आंनि पस्टआ जायाखै। बिनि बोसोरसेनि उनावसो आंनि बे एसिस्टेन्ट पस्टआ बा लोगो फोरोंगिरि हिसाबै बे बोसोराव आं फोरोंगिरि आजिरा मोननाय मान गोनां बिश्वजित बसुमतारी बिथाङाबो सोंथाबैब्लाबो गावनि बेसेन गोनां बिबुंथिखौ लाखियो। आं दिनै बेयाव बिथांमोननि जौसां गुदि फरायसालिनि सामलायग्रा आफादनिफ्राय मान बावनायलाय जोबोद गोजोननायबो मोन्दों। आरो लोगोसे बेयाव जोंनि आइजोफोराबो आरो गथ'साफोरा आंनि अनजालि गथ'साफोरा फरायसाफोरा जेरैबायदि आंखौ अननानै मान बावबाय, आरनाय गांसे आरनायजों मान बावबाय, आं बेयाव जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो लोगोसे बेयाव बोसोनगिरिफोराबो जेरैबायदि नुजाथिनानै आंजों हेफाजाब होनायलाय आं दिनै बे आजिरा मोननायाव आंखौ जोबोद अननानै जेरैबायदि खुसिजों बावनाय जादों बेखौ आं लोगोसे गावनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद अननाय मोनबाय। आरो लोगोसे दाब दाब जायगानिफ्राय फैनाय फोरोंगिरि गुबुन गुबुन बिथां जायफोरा फैदों बिसोरजोंबो आं लोगोसे आंजों बेयाव नुजाथिनानै आंजों हेफाजाब होनायलाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आं दिनै बेहाय जौसां गुदि फरायसालियाव गिबियाव 1995 मायथाइनिफ्राय दिनैसिम आजिरा मोननायसिम 34 बोसोर आबाद सोलिबाय। आरो लोगोसे आं बे दिनै बे आजिरा मोननायलाय बे रायजो राजानिफ्रायबो साबायखर। बे बुब्लियावनो मोजाङै उथ्रिनो हानाय बे फरायसालिनिनो सोलोंसा सानैनो मान बावनाय जायो। बिथांमोना जाबाय मासपारानि प्रियंका खाख्लारि, बिफा रन्जित खाख्लारि, बिमा जिना खाख्लारि आरो सकसान गामिनि थरायना निखा स्वर्गियारि, बिफा नब स्वर्गियारि आरो बिमा सनालि स्वर्गियारि। बिरेस्वर हाज'वारि, प्रमिला बसुमतारी, अजय बर', स्नेहलता कसारी मोनाबो गावबा गावनि बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। बे मेहेरगोनां हाबाफारियावनो फोरोंगिरि आजिरा मोननाय सारनि सोमोन्दै फरायसा फरायसुलिफोरा सारनि सोमोन्दै मोजाङै गावबा गावनि बिबुंथिखौ लाखिदोंमोन।
आरो फरायसालि सामलायगिरि आफादगिरि आरो सारखौ मान बावनाय सान बेयाव आंखौ लिंनानै मान बावनायनि थाखाय आं गोजोननाय मोनदों आरो बे मेहेरगोनां हाबाफारियावनो बे गामिनि फरायसा फरायसुलिफोरा गावनि रंगिना संगिना मोसानायफोरखौबो बेवहाय बे हाबाफारिया जोबखांनायनि उनावनो गासिबो गसंनानै जोंनि भारतनि राष्ट्रीय संगीतखौ गासिबो खननायसै। उनाव बे मेहेर गोनां हाबाफारियावनो गासिबो नुजाथिफैनो हानाय फोरोंगिरि गथ' गथाय बोराइ बेन्थ गासिबो रंजा खुसियैनो बेवहाय बोथिसे ओंखाम जानाय हाबाफारिबो खालामनाय जादोंमोन। जों सकसान गुदि फरायसालिनि सामलायग्रा आफादनि आफादगिरि हिरेन्य हाज'वारि, धर्मेश्वर हाज'वारि, शर्मा हाज'वारि बिथांमोनजों आं गाहाय फोरोंगिरिया
रायज्लायनानै जों माबायदि दैदेननो हामगोन बेखौ साननानै जों गामिनि थाखानाय मासे मैदेर थाखानायनि थाखाय जों बेखौ मैदेरजों दोनहोनो सानदों। बे मैदेरजों दोनहोनाया जेन जोंनि बे गासैबो जोंनि मानसिफोरनि गोसोआव थालांनाय बायदि जोंनि बे मोनसे स्पिरिटि थालांनाय बायदि जों दोनहोनो सानदों। बेबायदिनो जों बे मैदेरजों हरनानै दोनहैनायखौ जों आखायाव लानाय जायो।
सोरजिनि देंखो गोसारलांबाय गोदामनो जायगा खौसेथि मेथायाबो नङा माने एसे खाथियाव लांदो दे जा लाबोगुरो खामफ्लायखौ मानसिखौ बेनि थाखाय खामफ्लायखौ एसे जों लाखियाल' जों बेबायदिनो जों मैदेरजों दोनहोनाय हाबाफारिखौ लानाय जायो। खुलुमो